दिमाकुसि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआव आलासि महरै बाहागो लाना बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर'नि बिबुंसार। अदालगुरि जिल्लानि दिमाकुसियाव 13 सेप्तेम्बरनिफ्राय खुंनाय रुपाथि मायथाइ फालिथाय बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि बेखेव जेननाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाना बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर'आ एरैबायदि बुंसारो। दिमाकुसि स्पर्ट्स एसोसिएशन आरो दिमाकुसि एबसुनि दैदेननायाव दिनै जि दिमाकुसिनि स्टेडियाम दिमाकुसि आंचलिक बड'लेण्डनि मुंख्लं फुटबल टुर्नामेन्टखौ जागायजेनदों। बेयाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे टुर्नामेन्टआ देग्लाय 25 बोसोर बाबेननानै सिलभार जुबलि सेलिब्रेसनाव हाबदों आरो गमामायैनो दिमाकुसि ओनसोलनिफ्राय फुटबल बादायलायनायखौ मोनसे नेशनेल लेभेलसिम लांनो हानाया दिमाकुसि स्पर्ट्स एसोसिएशन आरो दिमाकुसिनि रायजो राजाफोरनि मोनसे जोबोद बेहाय बिहोमा दङ। बिनि थाखाय बिथांमोनखौ जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय गोजोननाय फोरमायदों, बरायदों आरो आसा खालामदों दिमाकुसिनि रायजो राजा आरो लोगोसे बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि मददजों बे फुटबल बादायलायनाया मोनसे समाव इन्टारनेशनेल लेभेलनि मान थाखोनि फुटबल बादायलायनायखौ जाफुंहोनो हागोन बेखौ जों आसा खालामदों आरो बे गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि बड'लेण्ड हालामाव गोजोन खौसेथि आरो माहारियारि जि गोरोबलायनाय बेखौ लाबोनो हागोन बेखौ जों मिजिंथिदों आरो लोगोसे जाखांफुनाय लाइमोनफोरनि जि एसपिरेशन लुबैनाय हास्थायनाय बेबो बे बादायलायनायनि गेजेरजों जाफुंसारनायनि मोनसे महर मोनगोन बेखौ जों आसा खालामदों। दानिया फैदों जों एनइपिनि खाथियाव जिहेतु दायो माने गोदान माने बर' जिहेतु 10 आरो 12 थाखोसिम सफै बेबो बेसेबां आवगायना दं? आसाम सरकारनि एसेम्बलि सेसना मैयानिफ्राय जागायजेनबाय थादों आरो बेयाव माने जि आसाम सरकारनि एनइपिनि सायाव जि इमप्लिमेन्टेसन बेनि पलिसिखौ सरकारा खालामनानै लागोन। आथिखालाव माने एलिमेन्टारि इडुकेसन आरो सेकेन्डारि इडुकेसन बेखौ ज' खालामनानै डिपार्टमेन्ट अफ स्कुल इडुकेसन फोसावबाय सरकारा आरो बर' बिजोंखौ 12 थाखोसिम लांनायनि बाथ्राखौबो आसाम केबिनेटआ मदद होबाय। बेनि थाखाय बिथांमोन आसाम सरकारखौ जों साबायखर होदों आरो आसाम हायार इडुकेसन काउन्सिला फरायफारिखौ सुजुनायनि थाखाय आखायाव लाबाय। बे खामानियाबो सोलिगासिनो दङ। 2023 एकाडेमिक इयारनिफ्राय बर' बिजोंनि फरायसाफोरा 12 थाखोनिफ्राय गुबुन गुबुन साबजेक्टफोरखौबो बर' रावजों फरायनो मोनसिगोन बे रोखा जाबाय।